एसेम्बलियाव फैगौ 4 आरो 5 एप्रिलाव मोनसे एसेम्बलि दङ जोङो BTR जानो थाखाय नैबे जौसांनि गेजेरजों आं चेलेन्ज खालामहरबाय नोंथांमोना रोजा रोजा हाखौ दिनै इनक्ल'ज खालामनानै साहा बागान खालामदों रोजा रोजा बिगा हाखौ बे रोजा रोजा बिगा हाखौ जोङो दिनै देरहासारमोननि आखायाव थांनाय रिहनमोननि आखायाव थांनाय प्रमिलाया बानायनाय साहा बागानखौ जोंनि प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोङो एरख'नो थांगासिनो दङ बेनि थाखाय 4 आरो 5 एप्रिलाव जाय एसेम्बलि जागोन बे एसेम्बलियाव नोंथांमोना थुंग्रि आरो दाहार लानानै फैयो होननानै आं नोंथांमोनखौ बे जौसांनि गेजेरजों खावलायहरनाय जाबाय हिन्दु मुस्लिम बाथौ ख्रिस्टियान भाइ भाइ खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ बे आंनि BTR इन्फ'स्टुडिय' इउटुब चेनेलाव आङो दिनै बरायनानै लाबाय नोंथांमोना ससे भिडिअ नुखाबाय भिडिअआव नोंथांमोना नुदों दानि जेनेखि BTRनि जेनेखि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारी सारा मोनसे चेलेन्ज खालामदों बेनो जाहैबाय मा आगु जेनेखि BTRनि BTCनि चिफ हाग्रामा महिलारिजों बे सारा चेलेन्ज खालामदों बिथाङा होनदों जे जाय समाव 17 बोसोर सासन खालामनाय समाव BPFनि खायसे दैदेनगिरिफ्रा गोबां माखासे हाफोरखौ दखल खालामनानै बै हाफोराव बिथांमोनहा गोरिब गुन्द्रानो हा होआलासेनो बै हाफोरा गावसोरसो गोबां दखल खालामनानै दिनै बिथांमोनहा साहा बागान खालामदों गोबां बिदिनो लबार बागान खालामदों बायदि बायदि बागान खालामनानै बिथांमोनहा दखलाव थादों होननानै दिनै रन्जित बसुमतारीया दिनै मोनसे मिटिंआव फोरमायथिनानै होदों आरो बिनि गेजेरजों बिथाङा बुंदों जे दानि जेनेखि BTR गभर्नमेन्ट प्रमद बर' जेनेखि दैदेननाय जेनेखि UPPL गभर्नमेन्टआ बै जेनेखि जायफोरनाखि देरहासार जेनेखि बसुमतारी आरो रिहन दैमारि प्रमिला रानी ब्रह्म बिथांमोननि जेनेखि आजां गाजां बिगा हा माने बिथांमोनहा दिनै दखल खालामनानै साहा बागान खालामदोंमोन बै साहा बागानफोरखौ दिनै इभिक्सन खालामनो थांगासिनो दङ होननानै दिनै रायजो राजाफोरनि गेजेराव दिनै स्टेजआव बिथां दिनै दानि जेनेखि हाग्रा बिफाननि जेनेखि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारी सारा फोरमायथिनानै होबाय आरो बिथाङा मोनसे चेलेन्ज खालामदों बे चेलेन्जआ जाहैबाय मा जुदि हाग्रामाया जुदि गोहो दङब्ला बियो फैबाय थानाय जेनेखि 4 आरो 5 जेनेखि एप्रिलाव जेनेखि BTCनि मोनसे बाजेट सिजन जागोन बे बाजेटआव बे जुदि गोहो दङब्ला दाहार थुंग्रि लानानै फैखाथों होननानै बिथाङा बुंदों दा बिथांनि बुंनाया आं बेखौनो रेकमेन्ड खालामगोन बिथाङा पेरेंगा सारा थिगखौनो बुंदों नङा होमबा थिगखौनो बुंदों मानोना मोनसे आङो बेखौनो आङो हाग्रामा सारखौ दुखु मोनदों आरो सार हाग्रामा सार आं नोंखौ खावलायो सारा नोङो 17 बोसोर नोंहा दिनै सासन खालामनानै नोंहा गोबां एक्सपिरियेन्सफोर दङ गोबां रोंगौथि गियान दं सार नोंहा स' बिनिखायनो नोङो बेफोरबायदि बाजेटआव अपोजिसन पार्टि जानानै नोङो बेबायदि थानो नाङा सार नोङो थांनांगोन बाजेटआवनो नुजाहैथारनांगोन आरो नुजाहैथारनानै दिनै नोङो माखासे गोबां जेनेखि जुक्ति जुदाखौ नोङो दिनै बै बाजेटआव नोङो उत्थापन खालामनानै होनांगोन सार जुदि नोङो बिरोधि पार्टिटा जुदि जानानै नोंनि जेनेखि माखासे MC MLAफोरखौ जुदि नोङो जुदि लांनानै बै बाजेटआव स्टेन्ड खालामनानै जुदि डिबेट खालामाबा माबोरै जानो दाना होमबा बिरोधि पार्टि जानानै होमबा मा लाब जाखो सार नोंहा ओंखायनो आं हाग्रामा सारखौ होनदों थांनांगौ दिनै नोंसोरो दिनै खेबसे नङा खेबनै नङा नोंसोरो दिनै बाजेट सिजनाव थाहैया मा बाजेट लादों मा बिल पास खालामदों मा आसनि खालामदों बेखौ दिनै नोंसोरो मिथियानो दिनै बेहाय नोंसोर आरो जेबो फंसे बाथ्रा बुंहैयाबा होमबा अब्ला बोरै जागोन दिनै नोंसोर बाहेरायावल' मेसेजावसो खालामनानै जेबो जानाय नङा ओंखायनो आङो बुंदों हाग्रामा महिलारि सार दिनै नोङो जेरैबाबो बे बाजेट सिजनाव नोङो बाहागो लाहैथारनांगोन आरो आं बेखौनो बुंनो लुबैदों बै समाव दिनै जेनेखि BPFनि माखासे दैदेनगिरि एबा MLA बा मावफुं सोद्रोमा MC MLA बा EM बिथांमोना नोंगौ गोबां माखासे फरेस्ट एरियायावहाय बिथांमोना हा दखल खालामनानै लादों आरो बै हायाव बिथांमोना दिनै रबार बागान गायबाय साहा बागान गायबाय बायदि बायदि बागान गायबाय नाथाय गोरिब गुन्द्राफोरनि थाखाय बिथांमोना माखासे स्कप आरो सुबिदाखौ खालामनानै होबोआखै दा दिनै बेखौनो नोजोर बोनानै जानो हागौ दानि BTR गभर्नमेन्टआ प्रमद बर' दैदेननाय जेनेखि UPPL सरकारा बै जायगाफोराव दिनै उच्चेद खालामनो थांगासिनो दं होननानै बिथाङा दिनै स्पष्ट दिनै पाब्लिकनि मिटिंआव बुंदों जोबोर मोजांनि बाथ्रा
आरो आं खावलायगोन बेबायदिनो गोबां माखासे जायगाफोर दङ जाय जायगाफोरखौ आङो सिगाङावबो होनदों फेरेंगा सारनि सिमां मोनसे भिडिअ बानायदोंमोन सारा जेन बे भिडिअखौ नायखानायाखै आं मिथिया खिन्थु आङो जोबोद मोजां मोनदों दानि जेनोखि बिटिआर गभर्नमेन्टनि खामानिफोर मावनाय डेभेलपमेन्ट लाबोनाय आसनिफोर दिनै क्रियेट खालामनाय आरो दाब गुबुन जायगाफ्राव एरियायाव बा गाव गावनि समस्थिफ्राव दिनै गासैबो इएमफोरा आरो एमसि एमएलएफ्रा गोबां माखासे डेभेलपमेन्ट खामानि मावबाय थानायखौ आं नुनो मोनदों जेरै बिटिआर गभर्नमेन्ट जानाय लोगो लोगो गोबां दा बिथांमोनहा फुरा लामा मावदों बहाबा स्टेन ग्रेभेल मावदों बहाबा सिसि ब्लक जाबगासिनो दङ आरो बबेबा बान्दो बायनायखौ बिथांमोना थेदों बबेबा जेनोखि सोरनिबा स्कुला हाबजालामोन बेहाय गोदानै मोनसे बिथांमोना थिं आरो वाल बानायनानै होफिनदों आरो बेबायदिनो गोबां माखासे दिनै खामानिफोर मावगासिनो दङ जायफोरखौ दिनै रायजो राजाफ्रा नुगासिनो दङ दा बेनिखायनो बिथां जेनोखि नैबे 3 बोसोराव इउपिपिएल गभर्नमेन्टआ जोबोद मोजांखौनो मावदों आं रेकमेन्ड खालामगोन रायजो राजाफोरनिसिम मानोना बे जेनोखि इउपिपिएल गभर्नमेन्टनि मावनाय आंनि दिनैसिम आंनि मोनदांथिखौ आं बुंदों आं जोबोद मोजां मोनदों आरो बिदिनो मावलांबाय थाथों मावलांबाय थानानै रायजो राजाफोरनि सुजुग आरो सुबिदाखौ जेन बुजियो रायजो राजाफोरनि जेन'बा खैफोद आफोदाव जेन इउपिपिएल गभर्नमेन्टआ थाबाय थाथों सापर्ट खालामनानै थाबाय थाथों आं बेखिनिखौ खावलायगोन मानोना आङो खुनु मोनसे राजनितिक हान्जानि मानसि नङा आं जाहैबाय जेखौ आं मोनदांदों आं बेखौ दिनै सरकारनि होननानै बुंगोन नेक्स्टआव जुदि सोरबा सरकाराव मानसि फैयोबा बै सरकारनि माखासे डेभेलपमेन्टखौबो आं खिन्थाना होगोन मानोना दिनै इउपिपिएल गभर्नमेन्ट हिसाबै इउपिपिएलनि जेनोखि डेभेलपमेन्ट खामानि मावगासिनो दं बेखौ खिन्थानानै होनाया आं सासे रायजो राजानि जेनेबा आं सासे नागरिक हिसाबै बिटिआर हालामनि बुंनो मोन्थाय दङ स' बेनिखायनो आं दिनै सरकारनि जेनोखि बेसेबांनाखि मोजां खामानिफोर मावनाय आं बेखौ दिनै फोरमायथिनानै नोंथांमोननि गेजेराव होगोन आरो नेक्स्टआव जुदि जायखि सरकार फैया मानो बे सरकारनि सायाव डेभेलपमेन्टखौ नायनानै खामानिखौ बुंगोन होननानै आं नोंथांमोननि सायाव दिनै स्पस्ट आं खोथा होखाबाय आरो दिनै बेनिखायनो बुंदों आङो इउपिपिएल गभर्नमेन्टआ प्रमद बर' दैदेननाय जेनोखि सरकारा जे मावदों मोजांखौ मावगासिनो दङ बिथांमोननि मावनाय बिथांमोननि डेभेलपमेन्टखौ जोङो नायनो थाङोबा जों नुबाय थागोन जे गासैबो दिनै इएमफ्रा एबा एमसिएलएफ्रा थाद'नाय गैयै खामानि मावदों जेराव बेराव बेयावनो थांदों गोबां माखासे रायजो राजाफोरनि माने दुखु सुखुखौ बिथांमोना दिनै गावनि आंगो खालामनानै गोबानानै लादों आरो खामानि मावदों आं लुगैयो जे गासैबो बेबायदिनो जोंनि माखासे दैदेनगिरिफ्रा सारमोना जेन बेफोरबायदिनो रायजोफोरनि माखासे सुजुग सुबिदा अलखदखौ बुजियो आरो बेबायदिनो जौगानायनि खामानिफोरखौ जेन मावलायबाय थायो जेन बेखौनो आङो आसा खालामनानै आं दिनै बे भिडिअखौ बानायना होबाय आरो बेबायदिनो जे इउपिपिएल गभर्नमेन्टआ जेन नेक्स्ट आरो टार्म्सआव फैनो हाबावथों आरो जेसेबां हायो जेसेबां मोजां मावगोन एसेबां सालायलांबाय थानो मोनगोन आं बेखिनिखौ मिजिंथिनानै दिनै बे भिडिअखौ एसेयाव बानायबाय लोगोफोर थेंक इउ